Hello, लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरबावनाय थाबाय। जोङो दायो थांनो नागिरदों फाथो बिलाइ खाहैनो। फाथो दाननाय बोथोर जाबाय, बिनिखायनो बोसोरसेमानि जालांनांगौखाय फाथो बिलाइखौ खाहैखानोसै। नै फाथो खाहैग्रा लोगोआबो फाथो खाहैनो थांगासिनो नै जोंनि गामिनि दुब्लि बारि। दा फाथो खानो फैदों, भिडिअखौ नायलांबाय थादो। थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। फाथो खानो फैग्राफ्रा गिदिर गिदिर गोजाथार। ओरैहायबो फाथो गोजामोन, ओमफ्राय बेयावबो दानगासिनो, माखासे दानखांबायबो। ओमफ्राय जों बेयाव खानाय नङा, बै दानखांखानायावसो खाहैगोन आरो। ओमफ्राय ओरैहाय नै गोग्लैलायबाय सासे। मा जाखो नोन? सान्दुं गोसाखाय दाफै होननानै बुंबाय, गथ'फ्रानो मानिया, गासिबो फैफाजोब्बाय। बे बारियाव सफैबाय नै, दानजोब्बाय, बे दानखानायखौनो खाना लांसै। बर'नि ट्रेडिशनेल ओंख्रि नारजि अमा बेदर। गोलोमदैयानो खाजेननोसै नै। फाथोखौ दाननानै बेबायदि गोलाव गोलाव जाबनानै दोननानै सान्दुं खामिनि, सान्दुं बांद्राय नांबाथाय सोमनायाव फाथोआ मोजां मोना, माने सुनायाव मोजां जाया आरो। बेनिखायनो दाननानै मोनसेनि सायाव मोनसे गोलाव गोलाव जाबनानै गालाङो। गोरा गोराखौल' खानांगौ, फाथोखौबो गोरलैया बोरैबा गोसोम गोसोम जायो रानबा। ओरैबायदि सान्दुंखा, सान्दुङाव बारथारनि आबै। नै बेबायदि बिजौ गोरलै गोरलैयाबो मैद्रु जाजायो। ओमफ्राय बिदि गोरा गोराखौ फोराननानै नारजि बानायबाय। एम्फौ जालायनाय दङ। बिराद सान्दुं गोसामोन, बिनिखायनो साथा हमनानैसो खालायनांदों। ओरैहायबो खागासिनो, बैयावबो सासे, ओमफ्राय ओरैहायबो सासे खागासिनो। गथ'फोरबो फैफादों फाथो खानायाव, सासेया नै दै होनो फैगासिनो, ओमफ्राय बैथिं सासेया सान्दुं गोसायावनो थाबायबायगासिनो। खाखांबाय प्रिन्सेस? औ। बेसे बुरजा खानो हाखो? बुरजाथार। ओरैहायबो सानै मानसि दंबावो। खाखांनानै दान्दिसे जिरायबाय, सान्दुं गोसाथारमोन ना। मोनासे जाबाय नै। न'आव फैगौ फैगौ बेलासेबायमोन, ओमफ्राय दा न'आव सफैनानै दसे रेस्ट लानानै फ्रेस जानोसै। ओमफ्राय सान्दुं गोसाबाबो खाहैबाय, जानो गोथाव मोनोना, नारजिखौथ' जानांगौ। The next morning. फुंनिफ्रायनो मोजां सान्दुं दुंदों। मैयानि फाथोखौ दायो फोराननो दिहुनबाय। बांद्राय बुरजाबो मोनबोआखै, एसेल'सो, ओमफ्राय रानबा आरो एसेल' जाबावगोनसो बियो। थेवबो खानानै लाबोबाय, फोराननोसै दा। संग्राय मोननैयाव थोरायनानै लाबाय, थाब राननांगोन ना। मैया खाना लाबोनाय फाथोआ। बर'फोराथ' बयबो नारजि ओंख्रि जायो, जानायावबो गोथाव। दा जानायाव जेसेबां गोथाव, खामानियावबो बेसेबांनो। दानि संग्रायनि जाबाय जोंना, बे राननानै एसेल' जाबावगोन। दा बेनो खनथाम खनब्रैसो खाहैबावनांगोन। फाथो गोदै बियो, फाथोखौ गोदै गोखा मोननैजों लागायनानै जानाय जायो। खायसे बायदिया गोखा गोजाबो जायो, गोदै गोजाथ' जाजाया। दा बेनिखायनो गोदैखौ खाखानानै लाबाय, गोखाखौ उनाव एसे बायदेरनानै लाबोनोसै। स्पेसियेलि फाथोखौथ' गोदैखौसो आबाद खालामखायो, दा गोखाखौ जायफोरा जानो न'आव एफाल' फोनानै लायो नालाय, ओरैनोथ' मोना, बेनिखायनो उनाव बायनानै लाबोनोसै गोखाखौ।
बिराद सान्दुं गोसायाव खानांगौ जायो सान्दुं नङाब्ला खानो हाया लेवार बायदिसिना सिखारो आरो सान्दुं गैयाबा बेखौ फोराननोबो हाखाया मोजां सान्दुं मोनाबा गोसोम गोसोम मोजां जाया राना बेनिखायनो फाथो फोराननायाव नारजि बानायनो थाखाय जेसेबां सान्दुं एसेबां मोजां खिन्थु खानायाव एसे सान्दुंनि थाखाय खस्थ' मोननांगौ जायो आरो फोराननानै लानोसै सानथाम सानब्रैसोजों रानो आरो सम मोनोबा आरो खाहैदेरबावनोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानो